ITF ayo blok thương DWF ayo blok thương thuê rồi này phan rồi này cái đặt tiền lên chạm nơi ITF ayo blok thương thuê rồi này phan rồi này cái đặt tiền lên chạm nơi ayo blok thương Jadi Pulano media person orang hambai. Tini jeng orang tos skandal mars kami ni karena ka contoh montoro cini Delhi capital aro thangai cini 12 lakh tibrasar nama thana nanyai aro greater tibalan thana bagai sitting demonstration no thanglai thani borong no jeng borong aro je thanung sudo aro simia cini sara Tripura joto area ono omahaki thanglai tongoni bagai जों दिनै जोंनि 5 नं खैरपुर ब्लक कमिटिनि दैदलमा बायखे जों दिनै सिटिं डेमोन्स्ट्रेसन रेलि खालामजाव आउनि बागै सारा त्रिपुरानि बर'ना आमनो कयमु जे नगो सिमि आसुगिता दंदि हारि जों जतन पालखै जोंनि ग्रेटार त्रिपुरा न सानै जों यक सामा मालायनो आसुनो हामबाय जोंनि हाथर चेनेल संनो जों दिनै साना नायनो केयाबसे जों नगो आसुगि दंमालिया जोंनि जों दिल्लीयाव थांमाया फानो जोंनि जागा बकरिनि बागै जों थांमालायलिया आबनो फाजि जों जतन जोंनि त्रिपुरा साबुकुं बारार जों नगो दंतै फानो जोंनि जत इन्डिया सारा इन्डिया जोंनि खरंनो जों रहलाया जों थांमाया फानो जत पालखे सालायै आबनो जतन खाबाक साखायो जोंनि 12 लाख त्रिपुरा साबर जत खागोनां जत दाखु जों फाजि आबनो जों जत पालखे मिलिलायै जोंनि बुबाग्रानि थानजानि मारिनो जों जतन कप्लाय खालायानो फाजि उल्लागुलत्रा आंखे आनि बुमुंखे बिमलय बर्मा आं उल्लागुलत्रा डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि जोंनि मिडिया चेनेल लंनोसे खाका हामिया पारो नरनि थानि तिनि दफानि ककनो सानानि बागै जरा मानमानि बागै जोंनि बुबाग्रा जोंनि दफानि जत वारियर रंनो तलांगै दिल्ली वो थांगै ग्रेटार त्रिपुरालेण्ड साननानि बागै थांगै तंजाक कै ताइ Yango jani ja parawo tongnai rok jungbo yang sara Tripurano joto blogono jung Greater Tripuraland ni sanmung sanai jungbo tini jotono mumbati mosangai jung rally khlailayo sini omong hukai 5 nong Khoyarpur yang Khumlung kok ke sana nangmaka mose 70 বছর jung India bai merger agreement khlaimani pore jung BDC rok bai belai ke katul jaka belai ke lancito boncito khajaka chini ha hampano kendro sarkar ni joto rangri phaimaro chini dofarni sakawo khoros khajaglia jong huke bosor kluruk tabuk 70 ta bosor kawai thangka agi sing majority tongmani chini dofa tabuk sing minority wo thangka chini basa kemawai tongkha chini samung kemakha chini tei khogoi ningma kuwa sekjaka chini para sekjaka chini hapung hatai borok dokol khlainya baikha obo haike mamangno tabuk chini Tripura sarone ga tongna jaga kreikha chini tabuk o Tripura hawo tongoi thanani chini manob adhikar kemasogoi thangka aboni bagai chini dofarokno
बेलायखे खायरक जागै सिनि बुबाग्रा प्रदोत बिक्रम मानिक्य बाहादुर दफारनो ताइसा फियगनानि बागै थानचाव से जोंनो रिंगै जों ताबो थानचानि सामुं तांगै सिनि दफारनो फियगनांके एकमात्र ग्रेटर टिप्रालेन सारा सिनि दफा ताइ बानचिलिया ताइसा के सिनि बररक दैमानि थैबाय ना तंखा लेखा पराव जों बन्चित खालायजागो सिनि बर रां पैसा बन्चित खालायजागो ऑफिशियल ऑफिस साख्रि खान्याराव बन्चित खालायजागो बेबाग जागावनो जों बेलाय उकलक उसलुते जों बेलाय के केसे नोंखा आबोनि बागै नायदि नासिक नायखांके त्रिपुरा हाव ओ इंडिया नि बिसिङो त्रिपुरा हाव अंके बेलाय के बनिसाय सन्त्रास बो बिसिंखा सिनि बोरै बोसारक थांगै मालिया हिमै मालिया खरकसा खरगनै लामा लाय सुरागलिया किरानिया बाजाराव थांगै फाइनांगा किरि करो आनि बोसला खरकसा कलेजाव थांगै फिरक फाइनांगा के नगदा फिरक सक पाइया आबो जत्तनो जानि जा बोसाबोतैनि बागै किरि लाजाक आबोनि बागैनो जों ताबुक सिनि दफानो मोथांना हंकै सिनि दफा yok sama mana hंकै एकमात्र थानसा सारा सिनि दफा ताइ yok सालिया आबोनि बागै आं जत्तनो कबक जावो सिनि दफानि बिसिङो ताबुकबो बुबाग्रानि कग्रो खोना तकजागिया बुबाग्रानि हावो तंतै बुबाग्रानि बिरुदि कक सानाय रंनो बुबाग्रानि हावो सातै बुबाग्रानो नासलिनाय रंनो बुबाग्रानि कगनो अपमान सानाय रंनो बुबाग्रानो दुखु रेवै मुक्ति खिखलायनाय रंनो आं नरंनि थानि बुबाग्रानि मुङैनो कयो ताबुकबो नरंनि खाति फिना जरा तंको सिनि बर कमर सकै थांया सिनि जरा सिनि बर थानचावो फायै ताबु सिनि दफानो मोथांगै नारनानि बागै आं जत पार्टी खायतंनाय नेने जारा बीजेपी जनजाति खायनाय रंनोबो जारा सीपीएम खायनाय जीएमपी रंनोबो कांग्रेस खायतंनाय रंनो आईपीएफटी खायतंनाय रंनो जत सिनि दफानि बिसिङो गुबुन पार्टी खायतंनाय रंनो आं नरनो खाबाय कबगो ताबुक बुबाग्रानि हावा तंलायै गोजां तंगै सिनि दफानो मोथांगै तलांनानि हिंगांकै जों ताबु थानचाव फाइनानाखा आबोनिबा आं जतनि थानि कबगो नरंनो जरा तंखो दाइ किसिसा नरक ताबुक थानचाव फाइदि आबोनि बागै सिनि दफारक जागा जागाव सिनि बुरै बोसारक रेप खालायजागै बुथारजाक माने आबो नरकनि बोखा मुक्ति खालाया दा सिनि जेला बोसारक कलेजाव थांगै अत्याचार खायजाक माने कलेजाव थांगै बुजाक माने बुनि दफानि बरगबाय आबोनि नंनि बोखा किसाबान दुखु नांया दा आबोनि बागैनो सिनि दफारक ताबु बेलायखे मुक्ति खालायजाक सिनि दफारक बोखा यगजाक सिनि दफारक खाकाम लायजाक सिनि दफारक बाक्सा माइ मासाया सिनि दफारक पै काहा मानया सिनि दफानि बररक आनि बोसा सिक्ला रक कलेजाव थांनानै किरि जागो स्कुलाव मास्टार करै सिनि दफानि बिसिङो स्कुल काहाम करै हस्पिटाल करै लामा काहाम करै गारि घोड़ा काहाम करै जोंनो फोरोंनाय काहाम करै सिनि बिसिङो अफिसार एसडीएम कतर करै पुलिस अफिसार करै सिनि बिसिङो मन्त्री करै सिनि बिसिङो वासेपान चीफ मिनिस्टर मासाया सिनि बिसिङो मन्त्री तंनाय रगो दफानि बागै कक सारा गया बरक बुखुको प्लास्टार जाक माहाके बेबां बुनि दफानि कक खनाय दंगो आबोनि बागै जों बेलायखे दुखु नांगो सिनि दफार थानचाव फायदि कमरिया सिनि बुइबारि फ्रिजागिया सिनि हा सेकजाक बै पाइ सगिया सिनि निनि दफार कमर सगिया सिनि थानचाव फायै सिनि दफानो मोथांगै नारनानि बागै जतनो थानचाव फायनानि बागै आं कबगो आं कुनु पार्टीनो निन्दा खाय साया कुनु सीपीएम पार्टीनो हामिया साया नरक ताकिसा बुजिना दंखो नों राजानि हावो तंगै सिनि बुबाग्रा रसुनो 184 जना राजा जुला हा शासन खालायै सिनि दफानो गोसां तंनै चारवै खारवै आगि सादिन त्रिपुरा खालाय तन माने ताबुक बुबाग्रा बीर बिक्रम थैथांमानि परे सिनि बरक बेलाय अशान्ति इंखा सिनि बरक मासालि मानि यांखा इंडिया गभर्नमेंट जत किसु रां रि रहमाने आबो बुनि दफारन थानि मांनो रजागो आबो बुनि फातार हानि बरनो फाइने रिजागो आबोनि बागै नायदि फातार हानि फाइने रक मामां बीपीएल कार्ड मानो फातार थारे फाइने रक तुनि अभाब करै फातार हानि फाइने रक लामानि अभाब करै फातार हानि जारा फाइने रक हंगांके बरनि सामुंनि अभाब करै बंनि पाराव बैंक तंनाय बंनि पावाराव जत एसडीएम अफिस तंनाय बंनि पारावनो रेशन सब गुडाउन तंनाय सब किसु बुनि बंनि पारा मांखा त्रिपुरा सरंनि पाराव त्रिपुरा सरंनि जागव आबाय चाथाय नोंथाय तंथाय बेलाय तंकेसो बै फाक्या जों बेलायखे बिग्रा कमर सगै थांना नाय तंमानि बागै जों ताबो ग्रेटर त्रिपुरालेन सानै जानानि बागै सिनि दफानो रखा खालायनानि बागै बिजातिनो हते जों फियक जांनानि बागै जों ताबो थानचाव फाइनानि बागै कबगो बुबाग्रा जतनो थानचाव रिंखा आबोनि बागै बुबाग्रानि मुङै आं जत सिनि दफानि जत लुकरनो कबक जावो नरक खा बुजिवै नरक थानचाव फायै सिनि हानो रखा खालायनारनानि बागै सिनि नेक्स्ट जेनेरेशनाव मोथांजाक थानानि बागै नरक थानचाव नरक फाजि हनै
Norong tenang kobogo. Asuk nong tong Greater Tipralin sing dati madeng. Bubagra ayog lok tong. Aku ni sini mo. Ani bumung ke Ronjite Borma. Angke koi blok ni working president. Media haktor no hambai jeng zora mambagai. Ini singoro je musung reli je sini pas nong khulgo bai singoro tini musung reli hai ke ba mumbadi candle reli khajaka. Abon tambai khajaka ka abon kaisa sing thanai 2 tariko jantar mantro je sini gata tiplan je warrior je ti promote no warrior thanai rok borno bo sing hanyo thangmai phano kamiam se to phano sing tini musung reli hai ke ba candle reli khajaka. Abon bagai abon kobuno musungo sing tambai ma khlai ke sini hawa tong tutui sing tini osanti sini bisarmaya sini Bisarmaya hai maya ni bagai sing abon bagainya sing tini sini haw tong tutunyo sing tini belai bonci tong ka abon bagainya sing tini gata te bulan sing bo bagra ni tifang banyo sing sini gata selamna ne sing bo bagra lo giru tini ofang khansan mario sing sani ang sini mo ani bung topon de borma ang topon program ni sekretari